नाथाय बे दिनै इसोरनि समायखिरा लानानै जुलि जानायखौ जों मोखाङारि जा नागारलांनानै दिनै बियो गुबुन हौवाजों दंहैयो आरोना। आलथियाव ओंखाम जादानो सोना दे मामाया फैगोनथ' दे सोना जालाय जालाय। अननानै प्लिज आं गुरै गोसोजों खावलायदों नोङो अननानै संसारनि लुबैनायखौ नागारनानै फैफिनदो न'आवहाय आं नोंखौ दाबो गनायगोन। खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै आं बे देबानि रिट्रिट खेत्रियाव आङो बर'नि रिट्रिटआव फैदों आरो जाय फादारा अननानै आंखौ आलासि महरै लिंहरदों बेनि गेजेराव दिनै जोङो बे जायगायाव गोबां समायना रमायना आरो बे मोनसे हाजो बेनि गेजेराव 2024 मायथाइनि सिगां जेरै जिसु ख्रीष्टआ गेतसेमानि बागानाव हान्थु खरायनानै बे गावनि गासैबो गोलोमदैयारि थैजों फैदोंमोन दिनै बे जिसु ख्रीष्टनि बेयो हान्थु खरायनानै आर'ज खालामनायखौ जों बे जायगायाव नुनो मोनदों मानोना बे गावनि गासै जागोनफोरखौ बे गासैबो नुजोबदोंमोन आरो बेनि देरसिन दुखु सैनाय आरो बे गाव मा खालामजागोन क्रुसाव होजागोन साबुजों बुजागोन सिखुजागोन बे गासैखौबो बे गेतसेमानि बागानाव बे हान्थु खरायना आर'ज खालामनाय बे गासैबो नुजोबदों आरो गोलोमदैयारि थै बोहैजोबदों बेनिखायनो दिनै बे खेत्रि डेभारिटि सेन्टारावबो नैबे माखासे नुथायफ्रा बेनि गासैबो गारबोनाय जिसु ख्रीष्टनि गासैबो जिउ जारिमिन जों बे सावगारिजों लोगोसे जों नुनो मोन्दों आरो जिसुनि बे सावगारिया आरो गोबां मानसिया बे जायगायाव बिनो फैयो आरो लोगोसे बे मोनसे समायना मोनसे हाजोआव दिनै आङो बे जायगायावनो रिट्रिटनि हाबाफारिखौ लानानै फैदों दा अनजायगाफोर बेनिखायनो दिनै आङो नोंथांमोननिसिम दिनै बे नोंथांमोना सोरबाफोर बे खेत्रियाव फैयाखैब्ला मालाबा फैनो हागोन आरो बे समायना हाजो सेरफ्राव गोबांथार समायना आरो बे जायगाया बिनायनि थावनि मोजांथार जायगा निजोम जायगा जेरै जिसु ख्रीष्टआ अलिभ हाजोआव निजोम जायगायाव आर'ज खालामनो थाङोमोन बेबायदिनो बे जायगाबो मोनसे निजोम नोंथांमोना मालाबा फैयोब्ला गुवाहाटीयाव सोनाबफोर बारनानै नर्थ गेट होननाय जायगायाव बे जायगायाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेखायनो नोंथांमोना दा फारि फारि आं बे जायगाखौ खोन्थालांगोन आरो बे जायगायाव गोबां बिनो फैयो आरो बे जायगायाव सरंग सिङावबो बे सिङावबो आर'ज खालामनो थाखाय गोबां बियो मा खबर दे खुरुंगा सिङाव सासे हौवा मानसिया गाबगासिनो आदसा गाबगासिनो दं मानि थाखाय गाबदों बेखौनो मिथिया बेखौथ' मिथिया मिथिया बेयो दा बेनि थाखाय नों आंनो फोरमायफैदों ना बेनि थाखाय मा खालामनांगौ जोङो बिनांगोन आर'ज खालाम बे गावनि दुखु जारिमिनफोर हाबनानै दं अब्ला दिनै जाय बिनानाव आंनो माखासे फोरमायफैदों बै सुरुंग सिङाव सासे सुबुङा बे गाबगासिनो गावनि दुखुनि जों फै अब्ला बै सुरुंग सिङाव मा दं बे हाजोनि सिङाव बिग्रा जायगा दं नामा आरो बे सिङावनो बे गाबगासिनो दं बेनिखायनो जोङो आं बिथांजोनिफ्राय मिथिनो जों दा बे थावनि फारसे थांगासिनो दं फै जों फारि फारि नायलांनि जोङो दा बै थावनि फारसे थांगासिनो दं थ' जों फारि फारि नायलांनि बे जायगा बेसेबांबा समायना नाय आरो बे मोनसे श्राइननि सिङाव जों नुनो मोनदों बे समायना जायगाफोर बिबार बारि बागानफोर आरो जों बे जायगानो डेभालिटि सेन्टार आरो बे जिसु ख्रीष्टनि जा जिसु ख्रीष्टखौ सिखुनानै बिदिनो दोगथाबनाय 11 स्टेसनाव जों मोनो नोंजों दा फै नैबे हाजो सिङाव बे हाजो सिङाव जोङो सुरुंग सिङाव जों थांनि बे सिङाव सोर दं आरो नै जिसु ख्रीष्टनि गाहायाव क्रुसनि गाहायाव जहन आरो आइ मारियाम लोगोसे माखासे आइजोफोर अनजायगाफोर फै जों बे सिङाव मा दं बे सुरुंग सिङाव आं नोंथांमोननो बे सुरुंग सिङाव हाबनोसै जों बे सुरुंग सिङाव बिग्रा मोनसे जायगा दं बे सिङावनो सोरबा जानांगौ सोरबा सुबुं आं बेखौ दा नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन बियो बे मोनसे बिग्रा जाय सुरुंग सिङाव जों दिनै नुनो मोनदों आरो बे जिसु ख्रीष्टनि बाहाय मोदोम दं नै
जाय सुबुङा बेनो गाबगासिनो दं दे फंबाय नों मानि थाखाय गाबदों दिनै नों मा नाम नोंनि नामा आंनि मुङा बिमान नार्जारि ओमफ्राय नोंनि मेगनाव मानि मोदै गदों नों बिनि मेगननि दुखुनि हांखोखौ नों एसे फोरमायनो हागोन नामा आंनि दुखुआ बेनो आंनि बिसि आंनि जिउनि लोगो इसोरनि सिगाङाव समाय लानानै जुलि जानाय दिनै बियो आंनि अननायनिफ्राय आं जोबोर अनबोदोंमोन बेखौ थाखा फैसा धोन दौलतजों नङाब्लाबो गाननाय जोमनायजों नङाब्लाबो बिनि मोदोमनि समायहोनायखौ आं होनो हायाब्लाबो इसोरनि बोरजों आं गावनि अननायजों गोरबो बिखाजों आं बेखौ अनबोदोंमोन नाथाय बे दिनै इसोरनि समायखिरा लानानै जुलि जानायखौ ओरैजों मोखां ओरैजा नागारलांनानै दिनै बियो गुबुन हौवाजों दंहैयो आरोना बेसे गोबाव जाखो नोंनि हिन्जावा नोंखौ नागारनानै बे गोजान जायगायाव खालामनाया बियो 7 दिन जाबाय थांनाय सुनिबार 9 थारिखआव थांदों बियो आदसा नोंसोरनि हाबा जानाया बेसे गोबाव जाखोमोन जोंनि हाबा जानाया 8 बोसोर जाबाय 8 बोसोर औ बेजों लोगोसे गथ'फोर साबसे गथ'आ सानै सासेया गेदेरा 5 बोसोर सासेया बोसोरनै दा बे बोसोर उन्दै गथ'खौ लानानै थांदों खय बोसोरनि जाखांबाय बे उन्दै गथ'खौ लाना थांनाया उन्दै गथ'खौ लानानै थांनाया बोसोरनै दाबो आहार जायो जायो दा बे नोंनि हिन्जावादि नोंखौ नागारनानै थांदों सोरबा सेंग्राजों ना सोरबा हिन्जाव गोनांखाजों नोंनि मिथिनो मथेब्ला एसे बुंनो हागोन ना बियो सेंग्रा नङा हिन्जाव गोनांखा बिहाबो गथ' दंखायो न'खर दङ बियो नगाव डिस्ट्रिक्ट लालमाथि गामिनि थानाया हजाय गोग्लैयो नों बोरै बेखौ मिथिखो बेजों थांफादो होननानै बेखौहाय बै लाना थांनाय आदानि बाजैया आंनाव फन हरनानै खोन्थाहरदों आदसा सिगाङावबो बेबायदिनो फन हरनानै आंखौ बुंहरदोंमोन बादा होदोंमोन आंनि हौवाया नोंनि हिन्जाव बिदि रायलायो होननानै आङो गोबां नाजादोंमोन आङो बेखौ बुवाखैमोन आङो इसोरनि रावजों बुजायदोंमोन बेखौ नाथाय खोनासङासै बियो मण्डलिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि फालक लानानै आं बेखौ बुजायदोंमोन नाथाय आं बेखौ लाखिनो हायाखिसै संसारनि लुबैनायजों गावनि मोदोमनि लुबैनायजों बियो नागारनानै थांबाय मा नों बेनो गाननो जोमनो होआमोन नामा गाननाय जोमनाय बेफोरखौ आङो आंनि जि गरसे गरनै खामायनानै मोनदों बेजों आं हानायमानिखौ नाजायोमोन बेथ' नोंजों जुलि जानायनि उननिफ्राय बे ओंखाम रसाफोर नांदोंमोन नामा जानाय लोंनाय जोंनाव माइरंबो बायनानै जानांगौ गैया जेनिबो आंखाल गैया जानाय लोंनायनि माथ्र' थाखा फैसानिल' एसे अभाब जायो बेमार आजार नों मालाबा नोंनि बे हिन्जावादि नोंसोरो हाबा जानायनि सिगां नोंसोर मोजां मोना हाबा जादोंमोन ना नायनानै जोङो रावनिबो नायनायजों हाबा जायाखै जोङो सानैजों मोजां मोनलायखानायमोन नोङो बै समाव जेरै नोंनि जाय अनजालि बिखौ मोजां मोननानैनो नों हाबा खालामदोंमोन हाबानि उनावबो नोंसोर सानैजों अनलायनाय दंमोन ना गेजेर खन्दआवसो नांलाय खमलाय जायोमोन हाबा जाखांनायनि उनाव जोङो जोबोद अनज्लायदोंमोन खय बोसोरसिम नोंसोर मोजां अनलायनाय दंमोन अनज्लायनाया जोङो हाबा जाखांनानै बोसोरब्रै बोसोरबासिम मोजां अनज्लायदों नाथाय आं दाबो बेखौ जोबोर अनो नाथाय बेसो आंनि अननायखौ सिनायाखिसै मिथिया मा जाहोनाव बेबायदि जालांखो गावसो मिथिसिगोन आरो आदसा नोंनि हिन्जावनि मुंखौनो बुंनो हागोन ना आंनि हिन्जावनि मुङा रन्जिता नार्जारि बियो रन्जिता नार्जारि औ आदसा दा बियो नोंखौ मिथिहोआ जासेनो बे गुबुन हौवाजों थांनायखौ नों उनाव माबोरै मिथिखो बेखौहाय आं जेब्ला खामानियाव दंहैयोमोन गावनि जानायनि थाखाय ख्रिस्टमासबो फैगासिनो दं बिनि थाखाय आङो ख्रिस्टमासनि थाखाय आङो खामानि मावनो थांदोंमोन खामानि मावनानै आङो समबाराव थाङो सुनिबाराव फैयो सुनिबाराव फैनानै आरो समबाराव थांफिनो बेबायदिनो सप्तायाव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन आरो ओमफ्राय आङो ओइदिनखालि न'आवबा मा जानानै थादों आं मबाइलखौबोथ' लांफाखाया खामानियावलाय मा खालामनो लांनो बिदि होननानै आं मबाइलखौ गालांदोंमोन
जेब्ला आं खामानिनिफ्राय फैयो आङो खुसियाव फैदोंमोन आंनि बिसिनि महर नुसिगोन आंनि फिसाज्लाखौ आं बामफैनो मोनसिगोन बेबायदि साननानै आं फैदोंमोन मेंनानै फैदोंमोन आङो नाथाय साइकेलनिफ्रायनो आं ओंखारस्लाबनो मोनाखैमोन ओरैहाय न'बो माइ हादोंमोन जेब्ला आङो खामानिनिफ्राय फैयो अब्ला आंनो जोंहा आब'नि फिसाजो दंफैयोमोन रानि उन्दै बियो खोन्थाबाय आंनो आनैया खारबाय आमाय होननानै अब्ला आंनि बिखायाव ओरैबायदि सार अन्थाइ गावनाय बायदि मोनसे माबा जाखांदों बिखा गावलांदों आंहा नों दा मा बे हिन्जावखौ नोङो नोंनि हिन्जावदि सोरजोंबा खारफालांनायखौ नोङो रोखा होननानै मिथिबाय नामा? औ आं रोखा होननानै मिथिबाय आच्चा बेनिफ्राय बियो इसोरनियाव अननायजों गोसो गाबफिननानै नोंनियाव फैयोब्ला नों बेखौ नागारगोन ना नों बेखौ बजबफिनगोन? आं बेखौ दाबो नागारनाय नङा इसोरनि सिगाङाव जेरै आं समाय लानानै जुलि जादों इसोरनि समाय लानायखौ आं माब्लाबाबो बोखाया आङो बेखौ अननायजों आं बेखौ बजबफिनगोन अनलायगाफोर दिनै जाय फंबाया गावनि अनजालि बिहि बे सनानि न'खर गोजोन न'खर आइ मारियाम जिसु जसेफनि न'खर बायदि मोनसे थांखि लानानै इसोरनि बे गोथार गिर्जायाव समाय लानानै जुलि जादोंमोन आरो बे जुलि जानायनि उनाव सैताननि फाखनाव गोग्लैनानै दिनै बिनि हिन्जावा बे गावनि संसारखौ गेदेर खालामनानै गावनि मोदोमखौ गेदेर खालामनानै दिनै बे गावनि अनजालु एबा इसोरनि अननायखौबो नेवसिनानै गावनि फिसायनि अननायखौ नेवसिनानै बे गोजान जायगायाव खालामबाय दा नोंथांमोना बिनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय बे सोरबा हिन्जावा सोरखौबा नागारनानै गुबुन हौवाजों थांनाया बियो मालाबाबो गोदान बाथ्रा नङा बियो गोजाम गोबांथार जोङो बे जोबनाय बोथोराव सोरबा गावनि अनजालिखौ नागारनानै सोरबा गुबुन हिन्जावखौ लानानै सोरबा गावनि फिसायखौ नागारनानै गुबुन हौवाजों थांनाय सोरबा फिसाय गोनांखाजों सोरबा बिसि गोनांखाजों सोरबा सेंग्राजों सोरबा बोराइजोंब्लाबो संसारनि बे मेगनखौ नायनानै इसोरनि होनाय बे मेगनखौ खाना आरो खानि खालामनानै दिनै गोबां मानसिफ्रा आन्दायबाय जोंनि अनजायग्रा जाय फंबाया दिनै बियो गाबदों मानोना बे बिसिखौ जोबोर अनो दिनै बियो हाजारसे दाय मावदोंब्लाबो गुबुनजों एनाय फाबाव थांदोंब्लाबो बिनि मैखुनाव अननाय दं बियो निमाहा होनानै बियो गावनि बिहिखौ बियो बजबफिनगोन बेनो थार अननाय जेरै जों गोथार बाइबेलाव मोनो मागदाला मारियामा गोबांथार हौवाफोरजों एनाय फाबाव थाङोमोन बिनि मैखुनाव सैताना बुंफबनायमोन आरो बियो इसोरखौ मिथि रोङामोन खालि बेनो नांगौ मोदोमनि गोजोननाय नांगौ बेनो गासैबो संसारनिखौल' जेब्ला इसोरनि गेदेर अननाया जिसुरा बिनि मैखुनाव फैयो अब्ला बिदिनिफ्राय बियो गोसो सोलायदों बेनिखायनो आंबो दिनै अनजायग्रा बिनानाव रन्जिताना आं नोंखौ जेरावखि थांनानै खावलायहरो नोंनि फिसायनि मेगननि मोदैखौ नायहरनानै बिनि दुखुखौ नायहरनानै नोङो बै समनि जुलि लानायनि समाय लानायखौ गोसोखांनानै जेरै आं दुखुआव सुखुआव अनगोन जिउ जोबनायसिम बोरायजासिम बुरिजासिम आङो बेजों रायजो जागोन बे समाय लानायखौ गोसोखांनानै इसोरनि मोखांखौ नायहरनानै नोंनि फिसायनि मोखांखौ नायहरनानै नों जेरावखि थानानै बिनानाव नों फैफिन नोंनि सासे फिसा थालांनायखौ गोसोखां नोंनि बै सोरजिगिरि इसोरखौ गोसोखां नाथाय बोथोरा खाथि नों गावखौ गोसोखांना फैफिनाबा जोबनायाव गाबब्लाबो गनाय नङा बे मोदोमनि लुबैनाया साननैसोनि थाखायल' बाहाय गोजोननाय गैया बेनिखायनो दिनै जाय जोङो गोथार बाइबेलावबो जों मिथिनो मोन्दों जाय पापि हिन्जाव मागदाला मारियामा जेब्ला जिसुनि गेदेर अननायखौ मोनो जिसुनि गेदेर अननायजों मोननानै बे दिननिफ्राय बे पापखौ नागारदों जाय बै समाव मागदाला मारियामा गोबां हौवाफोरजों गुबुन गुबुन न'फ्राव थाखा फैसा होनानै रां लुबैनानै बे गावनि मोदोमखौ फानोमोन जोबनायाव दिनै जिसुनि गेदेर अननायजों बे गासैखौबो नागारनानै गोसो सोलायनानै बे जिसुनि उन फैदों नोंबो दिनै जिसुनि उनाव फैनानै गोसो सोलाय आरो जिसुआ बे गासैखौबो निमाहा जोबनानै जोबनायाव बिजोंसो अखानायसिनोसै दाउला गेसेनायाव बियो गिबि दर्शन जादों बेबायदिनो बिनानाव रन्जिता नोङो जेरावखि थाया मानो नों अननानै फैफिन आरो नोंबो गोसो गाबनानै फैफिनोब्ला नोंनि फिसायाबो नोंखौ नाजावफिनगोन आरो निमाहा होगोन मानोना निमाहानो गेदेरथार इसोरनिफ्राय फैनाय मोनसे गेदेर गुन जानो निमाहाया दं बाहाय जोबनो गैयै गोजोननाया दं बेनिखायनो बिनानाव
नोङो जेरै गावनि गोरलै गथ'खौ आहाजानायखौ लानानै थांदों नोंहा गोजोननाय गैया नोङो जेरावखि थांबा नों गोजोननाय गैया बे गोजोननायखौ मोननो लुबैदोंब्ला जायजों समाय लानाय इसोरनि मुङै नों बाहाय फैफिन बेजों लोगोसे गोबांथार जायफ्रा गुबुननि हिन्जावखौ लानानै खारदों सोरबा हौवाफोरजों गुबुन हौवाफोरजों थांदों बयखौबो आं दिनै बे फंबायनि हिन्जाव खारनायजों लोगोसे गोबांथार गाव गावनि सोरबा आरोबाव खारनो सानो थांखि लादों प्लान खालामदों बिथांमोनखौ आं गुरै खावलायो इसोरखौ अनखांनानै नोंसोर गोसो सोलायनानै इसोरनाव फैफिन सोरबा जेरै गुबुनजों पापाव थांदोंब्लाबो बे गासैखौबो निमाहा लानानै इसोरनाव फैफिन सोरबा गुबुनखौ लाना खानो सानदों सोरजोंबा बिदिनो गिदिंफानो सानदों बे गासैखौबो ज्राब गारनानै जिउआव सोलायनानै नोंसोर इसोरनि अननायखौ नोंसोर आवगायबोफिन दा जोंनि अनजाग्रा फंबाया दिनै बियो नैबे हाजोनि सुरुंग सिङाव मोनसे बिग्रा जायगा दं बे सुरुंग सिङाव दिनै बे गाबै गाबै बिनायनि दा दिनै जोंबो बेनि थाखाय बिनांगोन आदसा नोङो नोंनि फिसाखौ नों 2 बोसोर जानाय गथ'खौ नोङो गोसोखांजानो खाङाखै गोसोखांदों दाखालिनिफ्रायनो गोसोखांगासिनो नों बुंहरनो हागोन नामा नोंनि बिहिखौ आखाइ खबजानानै बुंहरनो हागोन नामा बुंहरनायसो देनाय आखाइ खबजानानै नोंनि मोदैजों नों खावलायहर प्लिज नों खावलायहर नों मा गोसोजों खावलायहरनो लुबैदों अननानै नोङो न'खराव फैफिनदो आं नोंखौ मुगैया इसोरनि मोखांखौ नायनानै आं दाबो नोंखौ निमाहा होगोन मानोना इसोरा बुंदों आंनि जुलि होनायखौ मानसिया माब्लाबाबो दा बोखाथों होननानै बेखौ गोसोखांनानै नोङो अननानै गावनि न'खरखौ सुंग्रिबोफिनदो आरो आं आदाखौबो खावलायो नोंहाबो गथ' दङ बाजैया आलाय सिलाय जानानै दङ नोङो अननानै नोंबो नोंनि न'खरखौहाय नायदो आरो आंनि न'खरखौबो आंनो हरफिनदो नोंनि फिसाया मा जाय फिसायादि न'आव दंबोयो बे फिसायाबो बिमाखौ गोसोखांजानो गोसोखाङाखै बे गथ'आ दाखालिनिफ्रायनो गोसोखांगासिनो दङ ओंखामबो मोजां जायाखै जानो थोनथाबबाबो गाबोसो नै जानो थोनबाय थाबाबो गाबोसो आल्टिउस ओंखाम जादानो सोना दे मामाया फैगोनथ' दे सोना जालाय देलाय आल्टिउस दे जादानो सोना जादो दे मामा जादानो सोना देलाय आल्टिउ जादो सोना जादो आल्टिउस ओंखाम जादानो सोना जादो दे आल्टिउस दे ओंखाम जादानो सोना दे आल्टिउस दे जादो सोना दे मामाया फैगोन मामाया दे जालाय देलाय मामाया गाबोन फैसिगोन ना दे सोना जादो दे सोना जादो दे आल्टिउस मामाबो आगैबो फैगोनथ' दे सोना जालाय देलाय ओंखाम जादानो सोना जादो खि जाया ओंखाम गोननै गथ'आ ओंखामखौनो जाया नै बिमाखौ गोसोखांनानै गथ'आ आरो दायो लोमजानानै दं होननानै खोनानो मोन्दों आङो गावनि बिमाखौ जोनोमगिरि सोर फिसाया बावनो जेरै जोनोमगिरि बिफा जानानै नोंनि फिसाखौ नोङो बे लांफानि फिसाखौ नोङो गोसोखांगासिनो दं नों मा फिसाखौ बामनो लुबैदोंमोन औ आं बानो लुबैदोंमोन खुदुं लुबैदोंमोन औ नों बिफा जानानै औ बेनिखायनो नोङो नोंनि बिसिखौ गुरैयै नोङो खावलायहरफिनबाव आरोबाव जाहाथे बे गुरै गोसो जाना फैफिननाय बायदि नोङो खावलायहरबाव अननानै प्लिज आं गुरै गोसोजों खावलायदों नोङो अननानै संसारनि लुबैनायखौ नागारनानै फैफिनदो न'आवहाय आं नोंखौ दाबो गनायगोन जोंनियाव अननाय आरो निमाहा जेब्लाबो थायो जानांगौ सोरबा पापाव गोलैबायनानै सोरबा न'खरनि बिहाव बिखुनजोआ बेखौ नांलिया होननानै होसोहरफिनगोन नागारगोन बुग्लिगोन नाथाय इसोरनियाव गासैखौबो निमाहा इसोरनि गासैबो अननाय बे गोसो सोलायना जुदि फैफिनोब्ला बे फिसाया गावनि बे रनजिताखौ बियो निमाहानि गेजेरजों बजबफिनगोन नों बजबफिनगोन दा औ आं बजबफिनगोन बे जेसेबांनाखि पापाव गोलैब्लाबो औ बे गासैखौबो नोङो नेवसिगोनानै गोसोआव लाजासेनो
निमा होनायनि गेजेरजों नोंनि बिहिखौ नोङो गावनि हिन्जाव असे बायदि अननायजों बजबफिनगोन दा औ आं बजबफिनगोन नोंनो नांगौ बिहि आरो गथ'खौ औ आंनि न'खरखौ आंनो नांफिनगौ अरायसम नोंनि न'खराव गोजोन न'खर औ जे नोङो जे हास्थायदों आंबो खावलायहरो बिनानाव रन्जिता नोङो जेरावखि थाया मानो नोंहा गोजोननाय गैया जेब्ला नोङो दुखुआव गोग्लैयोब्ला जेंनायाव गोग्लैयोब्ला नों गोसोखांगोन बेखायनो दानो सम बे थानायाव नों गोसोखांना फैफिनोब्ला इसोराबो नोंखौ जोबनो गैयै अननाय होगोन आरो बोर होगोन बेनिखायनो आंबो दिनै इसोरनि मुङै बिनानाव रन्जिताखौ जेरावखि थाया मानो बे नोंनि फिसायनि दुखुखौ नुनानै गोसोआव आंबो दुखु मोनफादों मानोना बे गावनि अन्थाव बाथाव गथ'खौ बामनो लुबैदों खुदुमनो लुबैदों गावनि फिसाखौ नायनो लुबैदों नोंनि फिसाया मा नोंखौ बाबानो गाबज्रियामोन नामा गाबज्रियोमोन दा बेनिखायनो नोंखौ दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों नोंखौ खावलायहरदों जाहाथे नोङो अन्नानै जेरावखि थामानो नों फैफिनदो बेनो जोंनि हास्थायनाय आरो नोंखौ जोङो जेबो रावबो राया रावबो नोंखौ बुङा रावबो सोंखारिया साननैसोआ नोङो लाजिनाय फैगोन साननैसोआ नोङो गोसोआव बोलो मोना जागोन इसोरनि जिउआ जेब्ला थागोन गासैखौबो नोङो मावजोबनानै इसोरनि मुङै नोङो फोरबोनियाव गोसो गाबफिननानै पाप सिमान लानानै गोसो गोरोबनायजों अननायजों नों गिर्जायाव थां इसोरखौ खुलुम समाजनि मानसिजों गोरोबना था अब्ला नोंनियाव जोबनो गैयै अननाया फैगोन आरो रावबो नोंखौ जेबो होननाय नङा बेबायदि नोंनि जोबनो गैयै अननाया मानोना जेरै जों गोथार बाइबेलाव जों अफजिसेराव जों फोरोंनो गोदोनि जाना थांनाय गोजाम फिसाफोरखौ बिजिरबाय थानो नाङा गोदोनि जाना थानायखौ सोरबा गुबुन मानसिफ्रा बिजिरनानै दाय हमगोन बिसार खालामगोन बायदिसिना इनायै साजा होगोन नाथाय इसोरनियाव फोरबोनियाव जोंनि बे ख्रिस्टनियाव सोरबा बिदा फंबाया गादियाव पापाव थाङोब्ला जों बेखौ बुथारा जों बेखौ होसोफिना जों बेखौ नेवसिया अननायजों निमाहानि गेजेरजों बजबफिननाय बाहायसो देरसिन गोजोननाय दं मानोना अननाय आरो निमाहानि गेजेरजोंसो जोबनो गैयै रंजानाय गोजोननाया फैयो थाखा फैसा धोन दौलत मोननायनिख्रुइ निमाहा अननाय बेनो जादों संसारनि गासैबो गोमालांगोन धोन दौलत गासैबो गोमालांगोन नाथाय अननाया मालाबाबो गोमोरनाय नङा बे जोबनो गैयै अननायखौ लानानै फैफिनदो आरो दिनै आं बिनि थाखाय आर'ज खालामनोसै जों बिनि थाखाय जों बिनि गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन हालेलुया अफोरबो सैनो थानाय बोलो होदो नोंनि गोथार जिउनि बोलोजों बे सहायनानै सैनानै अराय सम बे गावनि बिहिखौ लोगो मोनफिननाय बायदि जाय रन्जिताबो गोसो गाबना फैफिननाय बायदि गोसो खौसे अनलायनायजों फोरबोखौ बाख्नायसिबनो हानाय बायदि ना जेरै जिसुनि मुङै नाय बे गासैबो बिग्रा जायगा बे हाजोनि सिङाव बिग्रा मोनसे जायगा आरो बे जिसु ख्रिस्ट'आ बे सिथावनि रुपै बे थायो बेनिखायनो अनजायगाफोर जों मालाबा फैबाय खेबसेयाव डिभाइनिटी सेन्टाराव बे हाजो खंखरावबो नोंसोरो गावनि गोसो खुसियै गावनि थांखिफोरखौ गथायफिननो हागोन जोंहा मिजिं दङ दिनै अनजायग्रा बे फंबाया गावनि बिहि गोमानाया सानसे फैफिनगोन आरो बे गोथार बिग्रा सेन्टाराव जों फैदों दिनै अनजायगाफोर खेबसेबाव आङो नोंथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ बावहरबाय मानोना दिनै बे रुमाव जोङो नैबे हाजो सुरंगआव जाय अनजायग्रा बिहि गोमा जानाय बेनि सोमोन्दै जोङो मिथिनो मोनबाय इसोरजोंनो जों सावरायदों इसोरनि बे गोथार गिर्जा न'आवनो बे रुमाव बिग्रावनो अब्ला खेबसेबाव बुहुमनि गासैनिसिम अननानै जाय अनजायग्रा बिनानाव रन्जिताया गावनि फिसायखौ नागारना थांदोंब्लाबो नोंसोरबो गाव गावनि आर'जखौ लाफादो बे गोसो गोरोबनायजों गोसो गाबखांनायजों गोसो सोलायनायजों फैफिननाय बायदि खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि अननाय सिबिनायखौ बावना बाहाय फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों।